खुलुमबाय आं फामि ब्रह्म नार्जारी बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौ बरायना लाबाय। दिनै 27 जानुवारि 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानावनो भारत सरकार आरो आसाम सरकार आरो गुबुन फारसेथिं एबसु एनडिपि इउबिपिअ बर'नि माहारि आफादफोरनि गेजेराव 27 जानुवारि 2020 मायथाइयाव मोनसे गोजोन गोरोबथायाव सागान होनाय जादोंमोन, जायखौ बिटिआर एकर्ड होनना मिथिनाय जायो आरो दिनैनि सानखौ नेशनेल जिअग्राफिक डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 27 जानुवारि खालि गासै हादोराव नेशनेल जिअग्राफिक डे फालिनाय जायो। बियो नेशनेल जिअग्राफिक लाइसिखौ मान होनो थाखाय थि खालामनाय सान, जाय मोनसे जौथाइनिबो बांसिन समनिफ्राय अरायसम सेबखांजाबोगासिनो दं। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल चकलेट केक डे आरो नेशनेल सीड स्वेप डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।